खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन ITI नि सोमोन्दै। ITI आ मा? ITI आव मा कोर्स दं? ITI फरायनो थाखाय बेसेबां फरायनाय जानांगौ एबा एडुकेशन क्वालिफिकेशना बेसेबां जानांगौ? बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनो दाबाव। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोबां समावनो जों ITI कर्सनि बाथ्रा खोनाबाय थायो। ITI फरायनाय सुबुंफोरखौ गुबुन गुबुन सरकारि बेसरकारि फसंथानफोराव थाब साख्रि मोननाय जों नुनो मोनो। गोबां सुबुंफोरा ITI कर्स लानो थाखाय हांखुर जायो। थारैनो बे ITI आ मा? मा फोरोंनाय जायो ITI आव? फरायसाफोरा बे कर्सखौ मानो लानो हांखुर जायो? नोंथांमोना मिन्थियाब्ला फै बे भिडिअनि गेजेरजों मिथिना लानि। ITI आ जादों खामानिनि फोरोंथाय होग्रा फसंथान। ITI नि आबुं मुङा इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट। बेयावहाय गुबुन गुबुन रोखोमनि खामानि जेरै वेल्डिं, प्लाम्बार, इलेक्ट्रिक, मेकानिक बायदि रोखोमनि खामानिफोरखौ फर्मेल एबा नेमखान्थि फोरोंथाय होनाय जायो आरो सोलोंसाफोरखौ खामानियाव एक्सपार्ट एबा रोंखा-राखा खालामनाय जायो। थामहिनबा खामानिनि स्किल एबा आदब जौगाखांनायनि फोरोंथाय होनाय जायो आरो बेयावहाय थियरिनिख्रुइ प्रेक्टिकेल ट्रेनिंखौ बांसिन होनाय जायो। ITI आ भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ स्किल डेभेलपमेन्ट एन्ड एन्टारप्रिनारशिपनि सिङाव दाजानाय। ITI खौ गिबियै 1950 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। ITI नि सिङाव गुबुन गुबुन कर्सफोर दङ। हादरारि थाखोआव ITI खौ नेशनेल काउन्सिल फर भकेशनेल ट्रेनिं एबा सुंद'यै NCVT आ दैदेनो एबा मनिटरिं खालामो आरो रायजोआरि एबा स्टेट लेभेलाव स्टेट काउन्सिल फर भकेशनेल ट्रेनिं सुंद'यै SCVT आ दैदेनो एबा मनिटरिं खालामो। सोलोंथाइनि बेलायाव जेरै नेशनेल लेभेलाव CBSE आरो स्टेट लेभेलाव जोंनि आसामाव सेबाया दैदेनो, थिग बेबायदिनो ITI नि बेलायावबो नेशनेल लेभेलाव NCVT आरो स्टेट लेभेलाव SCVT दङ। ITI आव मोननै रोखोमनि ट्रेड्स एबा कर्स दङ, इन्जिनियारिं ट्रेड्स आरो नन इन्जिनियारिं ट्रेड्स। आथिखालाव भारतनि गंफ्रोमबो रायजोआवनो NCVT आरो SCVT आन्डाराव गोबां ITI फोर दङ। जोंनि आसामावबो गोबां जायगायाव गंफ्रोमबो जिल्लायावनो ITI फसंथानफोर दंसै। जोंनि आसामाव बबेयाव ITI फोर दं बेखौ स्क्रिनाव होनाय जादों, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दानिया ITI आव लानो हानाय माखासे कर्सफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। ITI आव लानो हानाय माखासे कर्सफोरा जादों कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट, इलेक्ट्रिशियान, स्टेनोग्राफार, मेकानिक्स, फिटार, डिजेल मेकानिक, टार्नार, वेल्डार, प्लाम्बार, AC एन्ड रेफ्रिजारेटर मेकानिक, ड्राफ्ट्समेन, सुइं टेक्न'लजि, प्लास्टिक प्रसेसिं अपारेटर, माल्टिमेडिया एनिमेशन, ड्रेस मेकिं, स्किन केयार, फट'ग्राफार, कारपेन्टार बायदि। वेल्डार होनोब्ला रावबो मिथियै गैया। वेल्डारा जाबाय लहा जिरादफोरखौ अरजाबोग्रा एबा झालायहोग्रा खामानि। प्लाम्बार दैनि पाइप फोसाबग्रा, रिपेयारिं खालामग्रा, बाथरुम टयलेट बायदिनि। प्लाम्बार, फिटार, स्टेनोग्राफि बायदिया मा? बेफोर गासैनिबो सोमोन्दै आं नोंथांमोननो मोनसे बेखेवनानै बुजायलिया। बेफोरखौ नोंथांमोना गावनो गुगोल, इउटुब, बिजाब एबा गुबुन सर्सनिफ्राय मिथिना लानो नाजादो। बेयावहाय जेसेबांखिनि कर्स एबा आयदा दङ बेफोर गासैबो कर्सखौ गासैबो जायगानि ITI आव मोनजोबनाय जाया एबा गासैबो ITI आ बेफोर कर्सखौ अफार खालामजोबा। जेरै NCVT नि आन्डाराव धेमाजि ITI आव वेल्डार, स्टेनोग्राफार, इलेक्ट्रिशियान बे मोनथाम कर्सखौल' होनाय जायो। थिग बेबायदिनो माजुलि ITI आव सुइं टेक्न'लजि, कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट, डिजेल मेकानिकल' होनाय जायो। थिग बेबायदिनो माखासे ITI आव गासैबो कर्सखौ मोनजोबनाय जाया। बबे ITI आव मा कर्सखौ मोनो बेखौ स्क्रिनाव होनाय जादों, नोंथाङा गोसोब्ला भिडिअखौ पज खालामनानै नायनो हागोन। ITI नि एडमिसन प्रसेस आरो इलिजिबिलिटिनि बाथ्रा बुङोब्ला ITI आव एडमिसन लानो थाखाय सासे फरायसा एबा बिजाथिया थाखो 10 एबा मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जानांगौ। खायसे कर्सनि थाखाय थाखो 8 उथ्रिनानै थानाय सुबुंफोराबो ITI आव एडमिसन लानो हायो। ITI लानो थाखाय सासे बिजाथिनि बैसोआ 14 बोसोर एबा बेनि बांसिन जानांगौ। ITI एडमिसननि थाखाय एप्लाइ खालामनाया बोसोरफ्रोमबो जुन जुलाइ दानाव जायो आरो एडमिसना आगष्ट सेप्तेम्बर दानाव जायो। माब्लाबा समाव हयथ' उन सिगां जानो हागौ। मेट्रिक आनजादनि पारसेन्टखौ लानानै एबा बेनि सायाव सोनारनानै एडमिसनखौ होनाय जायो एबा मेरिट लिस्टखौ दिहुननाय जायो। थाखो 8 उथ्रिनाय बिजाथिफोरखौबो थाखो 8 नि आनजादाव मोननाय नम्बरखौ नायनानै एडमिसन होनाय जायो। थामहिनबा जायहा पारसेन्टआ गोबां बिथांमोनानो ITI आव एडमिसननि खाबु मोनग्रोयो। आसामाव SCVT नि आन्डाराव थानाय ITI कर्सनि फिसनि बाथ्रा बुङोब्ला बोसोरसेयाव प्राय 15-16 रोजा रां खरसा जानो हागौ। ITI कर्सनि सम एबा डिउरेसनफोरा 6 दान, 1 बोसोर आरो 2 बोसोरनि दङ। कर्स लाना कर्स डिउरेसनफोरा गुबुन। लोगोफोर, ITI कर्सआ जोंनि भारतआव जोबोर बेसेन गोनां। ITI कर्स लानाय सुबुंफोरा
गुबुन गुबुन सरकारि बेसरकारि फसंथान कम्पानि बायदि बिफानफोराव जेरै रेलवे, इलेक्ट्रिसिटि बोर्ड, अइल, ONGC, डिफेन्स बायदि बायदियाव खामानि एबा साख्रि मोननो हायो। नोंथांमोना ITI नि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला गुगोलाव अफिसियेल वेबसाइट www.dgt.gov.in आरो itiasam.admission.nic.in आव हाबनानै नायहैनो हागोन।